फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकम बेक टु माय चेनेल गासिखौबो बरायहरबाय दासो सान्थि दुगैस्रांनानै एकदमबारे सुबाय बेखिनियानोसै आरो दंबावोसो दिरिङाव लामनानै फैजोबदो जोङो माने जोंना एसे इजि सुनो थाखाय थांबाय दिरिङा माने दैया मोजां थाबा आरो दैलांथारावथ' हाया दिसुन खिन्थु दाबायदियाव दैया मोजां थायो बेफोर होजोबदो हाय खामानि माने जोंना दिनैहाय रायजोआव फुजा होगोन नालाय आमथिसुवानि ओंखायनोथ' सुस्रांजोब्बाय आरो मैयाबो आदा सुदो आङो ओमफ्राय दा खर' सर' लोबस्रांनानै दुगैस्रांनानै न' आरि लिरस्रांनानै दासो रेस्ट आरामसे दै गुदुं लोंनोसै आं बे क्रिमखौनो फुनो बाखि जेबो फुना बेखौनो ओमफ्राय बे आंना थाखाथारगोन बेखौ नङाबा आं हाया माने बोरैबा मोनसे सिगांनिफ्रायनो लाबाय थायोना आङो ओंखायनोथ' माने बुथेथे मोननो नागिरो आङो सानदों मा मिथिगौ ना आंबो मालायफोरबायदि माबा खालामनो लुबैयो आङो मा माइक्र' ब्लेडिं ना मा होनो बेखौ मुसुगुर जि टेटु खालामो पार्मानेन्ट माइक्र' ब्लेडिं ना मा आंबो बेखौ खालामनो लुबैयो होमबाना बे फुननायनि जानजानो बारा बेसे लायोबा आं मिथियाना खालामगोन र' बेसे लायो आंनो सोरबा खालामफैदोंबा खोन्थाहरलाय आं मिथिथारा बिदिखौ दानिया बारा सोखो मोखो दुनियाजों गैलाना आङो जोंफोर जाहैबाय गामिनि बुथेथे हिनजाव बुरि हिनजाव दासो माने बेखौ फुनखांबासो मोखांनि सेपखौ फैनाय बायदि मोनो आङो दा एसे सेप फैनाय बायदि मोनबायना दहायफोरबा लावमुरि माने मा होनो माबा होननायदोंमोन आं बावबाय ओमफ्राय लिपस्टिकखौ मालाबा फुनो न'आव थाबा बांसिनानो फुना आङो ओमफ्राय फोथा गोजा आङो सानगासिनो दं बे साननैसोआव आङो फोथा गोजानि सोलाय आंनि फोथाखौहाय चेन्ज खालामनि हयथ'बा गोसोम हयथ'बा गुफुर जे मोनसे मोनो जे माबा मा होनोमोनलाय बेखौ वाइट जे मोनसे टिप मोनो ओरैजाय बेखौ फुनग्रा जागोन बिदि होननानै रेडआ बांद्राय माबा जानो नागिरदों ओंखायनोथ' आङो एबारनिफ्राय फोथाखौ चेन्ज खालामनो सानदों ओमफ्राय दा माबाना सान्दुं दङ दिनै ओंखायनोथ' आङो सानस्क्रिन एसे फुननानै लागोन सानस्क्रिन 300 एसे लानजाय दंबावोसो 325 लटासनि जिखुनुआनो दाम आङो सिगां लटासनि इउज खालामोमोन ओमफ्राय सिगांथाराव आङो मा क्रिम इउज खालामोमोन मिथियोना क्लिनिकनि जि दाम माने मोनसे क्रिमावनो 6000 5000 बिदि ओमफ्राय जोंनाव सिगां मोनामोन क्लिनिकनि दाथ' मोनग्रा जाबाय आं अर्डार खालामोमोन नायकायाव जि दाम लायोमोन माने सब इउज खालामोमोन आं बेनिखायनो फेस वासआनो जा ओमफ्राय माबायानो जा फेस वास टनार ओरैबायदि मोजां जायोमोन स्किना गुरै माने ब्लेक स्पट जाहोआमोन बिराद मोजां मोनोमोन आङो दा बहा 5000 6000नि क्रिम बायनानै फुनबावनो नङा होमबा 5000नि क्रिम बायनो थांबा माने बहुत माबा माबि हिसाबा ओंखारग्रोगोन जेनेबा 5000नि क्रिम बायस्लायस्लाय अमा मासे बायनानै दोनगोन 6 मास उनाव 25000 मोनगोन बेजों माब्रै माबा बायगोन बिदि केलकुलेसन जायो माने क्रिमाव दा आङो 1000नि क्रिम बायनानै फुननि बेफोरबायदि माने माबाबाबो आंना इ केलकुलेसनासो फैखायो 1000आव आङो माबा गुन्दै बस्थासे मोनगोन बेजोंनि आंनि अमाया मास मोनसे सोलिगोन आङो बेफोरबायदि केलकुलेसना दानिया फैग्रा जाबाय आरो क्रिम गस्ला बेफोरबायदि बायनायनि सिगां फैनांगौ जायो खारन जोङो एभेलेबेल फैसा मोना आंनाथ' एकदम केलकुलेसना फार्स्टआवनो जाग्रोजोबो फैसा मोननो गोनां थाबा ओमफ्राय उनावहाय माने दसेनो फैबाय खरसा ओमफ्राय गैला लांथांखा ड्रेस बायनो आरि बायनो माने मिलायानो बेफोरबायदि जानानै होयो मालाबा टाइमाव बायो देसन बायालासिनो लाय बहा थाबाय थानो हानो जाबाय आब' सनानि बेखिनियानोसै आंना स्किन केयारा जायखौ नोंसोर लुबैदोंमोन आं बिथिंजाय आरामसे बार जागासिनो रानि गाननि फारनो ओमफ्राय बिथिंजाय बिथुआ माबा नायगासिनो बिमादैनि मबाइलाव बयबो गावबा गाव खामानियाव बेस्थ'थार
साहा फुदुंगासिनो दङ ओमफ्राय जिराय जिराय ओमफ्राय उनाव दा इयोहाय जना थानानै साहा गोदौफाव होजोबगोन खुनु जिबनावबो मा होनो नेना थानानै साहा फुदुङा इयो ओमफ्राय आइया बिथिंजाय बेसेरा लोमजानानै खये जानानै ब्लाउस गानि बाबाया ओमफ्राय बिदिनो थास' आथिं सायगासिनो दङ इयो इफोरबायदियाव बिराद मोजां नागिरनानै लायगोन जाहानि नै बारायहांबाय अबेना नै ना थैजोबदो इनिया माने मा जादोंमोन दैखौनो होआखैमोन जोङो बावना थानानै इमान अखा हादों नङाबा ओरैजाय फाथि हरबानो जायो ओजों फाथि हरबानो जाथारो बेखौनो ओमफ्राय नै मोस्रोम माबादो मोस्रोम साहा लोंनोसै साहा लोंनानै आरामसे ओंखाम संसै मा ओंख्रि संगोन बेखौ खाला दालिजों सङो नामा मुसुर दालि एसे दङ मुसुर दालिजों होसनो संना होनसै आं ओरैनो मैथा गैया मैथा लायथां बेखौ लायलायदो नोंसानाव बम्बास्टिक आंथ' जाया साहा लोंनोसै ओमफ्राय ग्रिन टि लोंनो दं ग्रिन टि लोंगोन ओमफ्राय आरामसे इसोरनो ओंखाम संनानै उन्दुना थागोन दसे निया गावखौनो गाव बुहुद आंनिख्रुइ गोजौसिन साननानै लायो जिउआव खिन्थु नङा ओरैबायदि लामा थाबायनायाव सिथिं सिथा मोनफायो नै आंखौ गाहाय साननानै खिन्थु आं मानोबा एसे गाहाय साइसनि मानसि नारानि खिन्थु आं गाहाय नङा इजों समान ओमफ्राय इखौ बिराद गोजौ नुयो ओमफ्राय आंखौ गाहाय हाय नुयो मानोबा इदि 5.2 इबो 5.2 आंबो 5.2 ओमफ्राय आंखौ एसे गाहाय साइसनि नुयो माबा दाम फेर बिदि नुयो आंखौ खिन्थु आं गोजौआनो एसे साफा नुदोंना दिनै लोगोफोर बेखौ साफा खालामजोबदो रानिया आं गावखौनो गाव होननानै लाया दे इयो माबादो न' आरिखौ लिरजोबदो माबा माबि सियार आरि सुदो डाइनिं टेबोल ओमफ्राय जि गांनैसो न'आवनो सुबाय ओमफ्राय उनाव बाखिखिनिखौ कम्बल सम्बल सब रानिजों आंजों थांनानै दैमायाव सुहैदो माने रानलायनानै खामानि मावबाथ' बुहुद थाबनो जोबलाङोना रानि नङाबाथ' जोङो 8थानिफ्रायसो स्टार्ट खालामदो जि आरि सुनाय माबानायफोरखौ होमबाबो थाबनो जोब्बाय आरो 9ता जिस नङाब्रा खामानिखौसो होनदों आङो बे जागोन दालि खान्थाल बेगर बेनिफ्राय जागोन थास' आथिं मैथा होगोन एसे जेबो ओंख्रि गैया आं खान्थाल बेगर सायनोसै खान्थाल बेगर जाननानै होबाय ओंखामाबो मोनखाबायहा दैफ्राबो जोबथाबसिगोन जाहोना बिथिंजाय रानिया देगासिनो मस्ला मस्लि इयो बिरलांजोबसिगोन इनि माखि होना बुंदो लायला रावा कादर था यही हुआ जिसका डर था यही हुआ गेस खत्म हुआ नायदो दा ओरैबायदि गरमाव संनांसिगोन माबायाव ओंखामा जेन थेन मोनबाय गैला जोबथारबाय ओरैबायदि गरमाव संनांसिगोन दानो माबायदि अबस्था आरोबाव अदाबाबो न' लिरनानै बोखारजोब्बाय अदाब बहायनांगोन उपाय गैया जननांबायहाय ओमफ्राय जानोसैलाय आंहा ओरैबायदि खस्थ' गेस जोबलायबाय दाथ' बायथ'नो हानाय नंलालाय गरमाव जि गोलोमो आङो मा नांखो दै होबायमोन आङो जानानै फैबाय ओमफ्राय अबस्थाया नायदो माबायदि जाखो दालि मोनखांबाय नैबे भाजाखौ एवदोंमोन आङो बेबो मोनबाय ओमफ्राय दा आं दै गुदुं लोंबाय थायो नालाय दै गुदुं जाननानै होदो ओमफ्राय बाखि जोबजोब्बाय आरो ने लांफैद' एने खुरनानै जाहैद' दै गुदुं लोंनांगौ बेलासिनि न' सिङाव थानो हायैनि एकदमबारे बाहेरायाव जिरायनानै थाबाय आं दिनैसो आगोलाव बेहाय जिरायना थाबाय थायोमोन आङो दैज्लां बोथोराव आरो बिराद गोबाव जाबायमोन बेहाय जयो ओमफ्राय इसोरो जि आराम गेलेदो बे दंफांखौ नुदोंना आङो माबायाव बायनायमोन हाग्रा बारि जाजोब्बाय जोंहाना ओमफ्राय नैबेहाय माबा गायना होदो जोंहा लेस्रा ओमफ्राय जोगोनार थाइनैल' थायनानै दङ थाइनैल' अखा हानायनि थाखायनो साननैसो आरो सान्दुं गोसानि थाखाय मानखोनो हायासै ओमफ्राय अखाया गादबनानै लाबाय दा आरोबाव सान्दुं इमान अखा हानानै माबायदिहाय उथिनो बिदिनो थालांबाय मोजां जायासै देग्लाय थांनाय बोसोराव बेवहाय नोंसोरो सोरबा नुदों बिराद थायदोंमोन जोंहाना माने बाबा गायनाया
बिराद थायो जोगोनार खुमब्रा बिराद थायो बाबा गायबा थांनाय बोसोरावथ' 50तासो थायदो जानांगौ खिन्थु एबार बोथोरनि थाखाय जाबाय आरो बिदिया नङाबाथाय थायगौमोन बिबारानो बाराखै ना बालन्दा बिबार दासो बिबार लाहांदों आराम आरामनो थायगोन लासैनो जाने गेलेयो मा ओंख्रि संदो गुलु आलुस' आये लोगो जालाय गेलेनायसना लोगो फै लोगो जों मैगं लायनो थांनि उन्दुआसैयानो दिनै हा मैगं माबायदि गोलोमदों आयौ आइमोना उन्दुनानै दङ आंहा बिसोरजों पिटु गेलेनायखाय नेफैबाय थाबाय दसे बाहेरायाव जिरायनोसै होननानै गुड इभिनिं जाबाय रानिया जि माखा थनजोबदो एकदमबारे ओमफ्राय आंनि टाइम दै गुदुं लोंनायदों खानायखौ माबायदि नुदो राननायलाय खानायखौनो जि माबा बोरैबा इदि खाबथं थं आरो मा जालायखो दै गुदुं लोंनायदों ग्रीन टी लोंबावनो दंसो आं आरो इहे दंबावोना एसे इखिनियाव इयो आंनि ओमफ्राय आंनि न'आवबो दंबावो जाबनो इखिनि नायदो ओरैबायदि ओमफ्राय गावसोरनियानो बांसिन इनियानो बांसिन माने इनिया मानो बांसिन मिथिगोना ओरैबायदि जि सुवायो मा बुंनो जि सुवायो ओमफ्राय आंसो सुजोबनांबाय इनि जिखौ आखायानो दोलालायदों खोमा आंना ओरै हुनायावनो गावहाथ' सुदोल'सोना आमथिसुवायाव सुखागोन इदि होननानै मास मोननैसो जमायनानै दोनखादोंमोन इयो आमथि फुजायाव आमथियाव साला इबो सुफागोन ना इयैनो आं सुजोबफागोन र' इदि होननानै इदि देन्जार माबा मा होनोमोनलाय इखो माथा ओरैबायदि माबायावसो सिबिआइयावसो थानांगौ सिबिआइया बादुला जानानै सेस जाजोबगोन सिबिआइ टिमा दै गुदुं लोङै लोङैनो रानजोबलांबा हामगौलाय